hanya hai di por kaham jodono lam sokwan senglo tini hanya hai seng thanglai donglayo थानाय भिडिअ नखना जों बखक नाय दायरेन सोबलाय माने ओंखाय हाय जों माबोनो स्टेप ना हरिनो ताकायसो स्टेप ना हरलाया सिनते सेबुंगै कालेक्शन खालायो बाजार अफिस आव हायके कालेक्शन खालायै खालायफैलायके दिनै जों खुमलुंगिनि तै खुमलुं कलेज नि तै तिनिम सडाइस थांगै हाय कालेक्शन खायमानो जेमानमानि जेबेरमोन लुकुरं जुबा मुङावनो तै सोंया फानो थालायनि दिनै जेंमानि सोनरं नाय दंदि आं बक्स गोरों प्लाननि बाथि सो नर बुसुबादि बाहायगिनो बुं बिसिंतै बा तिनि बिसिंतै फानो जुबायमान नर गोरोंदि बाहायगिनो नायलायै ताबुक साकाल किसा पाम बख्रै ने दिनै आरो जों फिल्ड मान्दाय ग्राउन्ड फिल्डबो सांगौ पामब्रै माखलायसिनाय नर गोरों दंदि बाहायगिनो दिनै जबायलायनो थाङोमोन नर फुङावहाय जेमान साक फुङावनो नर साइटक दंजों मोनसे गोरोङै दंना बालाय sang nongsa tokon जों साजोनो साथाम हियावै नाखलाया दिनै जरान बिसिं सबायलाय होननानै दाबोखाय जों बन्द खालायो बेसेबांबा लायो बे बाराखै फुङावनोबा बे बाराखाय आं नारायणपारा स्कुल बाना जों दाबो लांनाय जादों गोसोखाङो बिदिनाव गाना माखौ लायो संनाय जालायो डाइरेक्ट आरो थांनो फुङाव होसिगोन डाइरेक्ट नरनो फुंनाय दं लामा हाबथांमानि yang suami ini yang kayak enak gitu lama oh dari bonus nggak perlu lama aman negara bus nggak tahu ini negara basri sunat nggak perlu nggak nyaruk sini mana bang belum perlu kena popular hair nih dia bos kangen bang not dong bahasa Korea tiga nggak mana boleh sila kalian kamera masuk ke beri putar kalian kamera semua apa entah brand belah tes Sini TSF college Khumlung degree college ni kayak Nyapa lagi. Nyapa lagi. Dabuk orang dalian lupa lagi, saya hanya terlalu jauh kan, teh kalau saya buku kau kita Khumlung ni, tahun nak lagi terlalu jauh ni,
मावनाय दं ओमफ्राय जों बुखावनानै जाय बिमारि आनाव सगालायो दाबो बाजाराव थांनांगौ बाथां बाजार आरो थांबाय थायो गोनां माय दंलै ini blok anti jordi kan mana enggak harus sama zaman saat ini blok mana enggak aku pakai kamu sana mau kemana naik dong deh lanjut pakai terus ya